जोंनि माने भेरगाव समस्थियाव माखासे माने जिफोर खामानि सेंसन जानानै दङमोन दा अलरेडि टेन्डार जाजोब्बाय बेखौ इलेक्सन फैगोना जिहेतु सानसे साननैल'सै बेखायनो जों जाहाथे बिसायख'थिनि गेजेरावबो खामानिखौ मावबाय थानो हायो बेनि थाखाय दिनै गायसनना होनाय जादों अपेनिं खालामना होनाय जादों दा जों मोनसे डिमाकुसियाव शंकरदेव शिशु निकेतन दंमोन बेयाव जों 30 लाख थाखा मोननाय जादों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ जों दिनै गायसनना होबाय स्कुल बिल्डिंनि थाखाय बेनिफ्राय भेरगावआव मोनसे लामा फ्राय माने 1.5 किल'मिटार बेखौ जों गायसनबाय बेनिफ्राय धुपगुरि जोंहा तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि संजोग लामा बे जलटेंपारा सुक्ला इरिगेसन बेजों ओंखारहैयो आरो थोंजों भेरगाव लामाजों नांजाबो ओंखायनो बेखौ जोङो दहाय बेखेवना होबाय बेबो खामानि जासिगोन दा जोङो नैबेवहाय माने मा होनो रानजिंपारा जुलामाखा बे गामि मोननैनि जिथु माने सरजाबनाय बे लामाखौ जोङो दिनै गायसनबाय आरो बे खामानिया गाबोन समफोरनिफ्रायनो आरम्भ जाबाय थासिगोन गतिके दिनै मोनब्रै हाबाफारि लादों आरो मोनसे जाबावनो गोनां दङमोन माने एसे बेवहाय सोरबा हराव माने दावराव दावसि खालामनानै माबा खुन्थाफोरखौ जोख्लायलायनाय जादों केरेट गेलेलायदों माने हराव गतिके ओंखायनो बे इलेक्सननि गुदुं बारथ'वाखै दुंहांनायखौ मा होनो एसे दा इलेक्सन समफ्राव बेफोरबायदि जायो सोरबा एसे माबा माबि बेबायदिनो प्रभक खालामनाय जायो नालाय बेखौ हयथ' सोरबा गोरोन्थि बुजिबाय बेवहाय रावबो पार्टिनि नङा खिन्थु इन्डिभिजुवेलि ओरैनो माने माबा लानानै इमसनजों सोरबाया बेफोरखौ खालामदों सोरबा बुंदोंनो जे माने माबा मालाबा सेन्ट ग्रेभेल सोरबा होहोदोंमोन बे लामाया जाबा जों सेन्ट ग्रेभेलनि फैसाखौ मोननाय नङा आरो सोरबाया माने होनदों बे लामा जाबा जों जेखौ सेंसन खालामनो नागिरदोंमोन बे जानाय नंला खिन्थु लामायाथ' अलरेडि सेंसनखा बियो गासिबो दा बे थेवब्लाबो बेवहाय एसे हयथ' मिसआन्डारस्टेन्डिं जादों ओंखायनो बेखौ लानानै माने मा होनो दिनैहाय खुन्थाखौ माने बोखारलायनाय बा जोख्लायलायनाय बे जादों गतिके एसे दिनैफ्रायथ' सब थिग जाफिनजोब्बाय मानसिफ्रा बुजिबाय होनजोब्बाय बयबो दा ओंखायनो बे मोनसे जाबावनांगौमोन दिनै बेनि गेजेराव मोनसे दंथ'यो बाखि गैयाब्लाबो जाबाय आरो आं होनदों जा माने फर्मेलि जायाब्लाबो खामानिखौ मावबाय थानो हासिगोन आरोखि दिनैनो जाबाय खारन बेयो सेंसन खामानिखा आरोखि सार बिटिसिआवहाय दा गोबां दिनै बिजेपि सरकारनि थाखायसो गोबां दिनै रायलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों थिग बेबायदिनो दा बोथोराबो खाथिसै दिनै आरो नोंथांखौ जों ससेल नुनो मोन्दों जुदि बिजेपि गभर्नमेन्ट फैयोबा नोंथांनो सासे चिफ महर जानो थांगासिनो दं मा बुंनो ना बे ओरैनो मानसिफोरनि बुंनायसो थ' बिजेपि गभर्नमेन्ट जायोब्ला बेखौ बिजेपिनि जि दैदेनगिरिफोर दं पलिसि मेकिं बडियाव जायफोर दं बिसोरसो डिसाइड खालामगोन जे सोर इलेक्सन देरहानाय मानसिफोरखौ बेवहाय मा बिबानाव दोननो आंथ' इलेक्सनखौनो गेलेया खिन्थु आंखौ ओरैनो बिटिसि ओनसोलनिफ्राय दिनै बिजेपिनि सेथि सारिनि जिफोर माने पजिसन लानानै दं बेयाव आंबो आसामनि स्पिकारखाय सेथि सारियाव गोलैयो नालाय आंखौ ओरैनो मोनसे नुहुरो आरो जाबाथ' बेनो जागोन खिन्थु एक्सुवेलि बेबायदि नङा बेखौ माने मा होनो पार्टियासो डिसाइड खालामो आरो जेराव आं स्पिकार हिसाबै इलेक्सनबो गेलेनो हाया इलेक्सन केम्पेइनबो आं बेबायदि बाहागो लानो हाया दा आं मात्र मानसिफोरजों माने मा होनो बिनि सायाव मत बिनिमयल'सो खालामनो हायो आरो गावनि समस्थिखिनियाव आङो जिहेतु बे बिसायख'थि गतिके बे बिसायख'थियाव गावनि मावथिफोरखौ आं गाइड खालामनो हायो रायजो राजाफोरखौ जों मा थांखि लानो हायो बे गावनि समस्थियावल' आरोखि गतिके ओंखायनो बे बिसायख'थिया सोलिबाय थादों नालाय बेवहाय राजखान्थियारि भाबै जायफोरखौ सिनायगौ जायफोरखौ लिडार हिसाबै नुयो बिसोरखौनो लानानै सावरायनाय जाबाय थायो आरो बे मथेनो आंनि नामफ्राबो हयथ' सोरबा बुङो ओंखायनोथ' आं होनबायसो थादों जे जाय बुंग्रा बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे आंखौ जे बिनि थाखाय जयग' होननानै सानदों बिनि थाखाय आरो खिन्थु बेबायदि नङा बाथ्राया सासे नोङो ट्राइबेल जोंनिनो मानसि जाबाय थिग बेबायदिनो ससियेल मिडियाआवहाय गोबां दिलीप सयकिया माखासे थांनाय बावैसो बाथ्रा बुंबाय थादों ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो बेनि सायाव माखासे 6 सिडिउलनि सायाव दा नोंथाङाबो जोंनि बर' हारि जानानै माबाफोर दुखु फोरमायनो सानो नामा बा बेबायदि जाया नामा नङा आं सानो बेवहाय दुखु फोरमायनांगौ जेबो गैया आरो दिलीप सयकिया बिथाङा गावबो बिनि सायाव खेंफोरथि होबाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो खेंफोरथि होगासिनो दं जे बेबायदि मालाबाबो सानाखै सिमाङावबो सानाखै बिदि जाया आरो दिलीप सयकिया बिथाङा बेखौनो बुंबाय जे जोंनि बिटिसिनिफ्राय गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा हा हुनि बेलायाव अराय सम दुखु फोरमायनानै माने मोनसे अजद दैखांबाय थायो अजदा जाहैबाय जे बिटिसिआव बिसिनि हा हुनि मोन्थाय गैया आरो बिसिनि हा हुनि माने बायनाय फाननाय आरो गावबा गावनि माने बंस' परियालावबो
हाखौ राननानै होनायनि बेलायाव माने सेटेलमेन्ट होआ आरो बेफोर प्रसेसफ्रा बहुद माने गुदुगादा बेबायदि जानानै माने बिसोरो मा होनो साफार जागासिनो दं माने जेंनाजों मोगा मोगि जानांगासिनो दं बेखौ लानानै दिलीप शइकिया बिथाङा बुंदों जे गासैबो भारतीय मानसि बा आसामनि मानसि बे बेलायाव बिटिसिनि मानसिया जि हारियानो जायाथों मानो जायफ्रा बिनि थागिबि 2003 मायथाइसिम जि दं बिसोर गासिबो हा हुनि मोन्थायखौ मोननांगौ गतिके आयेन खान्थिया मानो मोननै जानो गतिके आयेन खान्थिया मोनसेयानो जानांगौ काउन्सिलाव आरो थिग बेबायदिनो जिहेतु ट्राइबेल बेलेन्स ब्लक आयेना आसाम सरकारनि बे बिटिसिनि आयेन नङा आरो बिटिसिनि आयेना जाहैबाय बिटिसिनि जि माने मा होनो ट्राइबेलफोरनि हा हुआ गुबुन हारियाव बियो आरो ट्रेन्सफार जाला गासिबो हाया प्रटेक्टेड जाबाय ट्राइबेलनि थाखाय बेलेन्स ब्लकनि बेलायाव नाथाय मा जाहैलायबाय जे बेलेन्स ब्लकनि बायरायाव थानाय ट्राइबेल नङै मानसिफ्रा प्रटेक्टेड क्लास नङै मानसिफ्रा बिसोर हा मोननो हाया आरो बेखौ लानानैनो जेब्ला हा फाननाय बायनाय जायो अब्ला बेफोरखौ नायबिजिरनो बिफानारि हिसाबै माने खामानि मावनाय जायो अदेबानि बिटिसिआव हा हुनि बेलायाव मोनसे गोरलै सिस्टेमखौ खालामनानै लानो हायैनि थाखाय दिनै बेफोरखौ मावनो थांनायाव मालाबा 6 दान मालाबा 1 बोसोर मालाबा फाइलानो गोमायो बेबायदि मोनसे माने गुलुं गुजुं जानायनि थाखायनो दिनै बेबायदि अजदा फैबाय थादों ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जायानो जायाथों मानो जायफ्रा सरकार सालायो जायफ्रा चिफ जायो बर'आनो जागोन नालाय बिथांमोना बे खोथाखौ गोसो होनाया मोजां जाहाथे बिटिसिनि नोगोरारिफ्रा बे गुबुन हारि जायोब्लाबो बे जाहाथे बिटिसिनि फारसे माने फोथायनाया गोमालाङा आरो बिटिसिखौ गावनि होननानै सानो आरो बिटिसिआव गावखौनो निरापद होननानै सानो बेबायदि आबहावा जोंनि सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा खालामनांगोन नङाब्ला जेब्लायबो जेरै आसामनिफ्राय गावस्रानो थाखाय जों सोमावसारदों बेबायदिनो बड'लेण्डनिफ्राय गावस्रानो थाखाय सोमावसारबाय थागोन गुबुन गुबुन हारिफ्रा ओंखायनो बेबायदि माखासे बाथ्राखौ लानानैसो दिलीप शइकिया बिथाङा माने बुंदोंमोन आरोखि जे आयेना मानो बेबायदि थानांगौ गतिके बयबो बड'लेण्डनि मानसिया बेवहायनो हा हुखौ मोननांगौ फानलाय बायलाय जानो हानांगौ होननानै ओंखायनो बे राजखान्थि बिसायख'थि नालाय बयबो नेथाया थाङोब्ला बयबो कमप्लेन खालामो अदेबानि कमप्लेना नंगौ जों बेखौ बयबो मोनथिनांगौ दा ओंखायनो फैबाय थानाय समाव बेबायदिखौ जों बोरैहाय फोसाबनानै होनो हायो गुबुन हारिफ्राबो जायफ्रा बिनिनो थागिबि बेवहायनो थानाय मानसिफोर बिसोरबो माब्रैहाय बड'लेण्डआव मोजाङै माने जेंना गैयाजासे थानो हायो बिनि लामाखौबो जोङो दिन्थिनानै होनांगोन आरोखि खालि जोङो ट्राइबेलनि सायाव माबाफोर अजद दैखांबा बेखौल' दुखु मोनबा जाया जों बेखौबो नागिरनांगोन मानि थाखाय बे अजदा फैदों आरो जों अहंखार खालामबाय थायोब्ला गमामायैनो जुदि माब्लाबा बिनि सायाव गुबुननि जिथु दाबि गुबुननि जिथु बुंनाय बेखौ लानानै जुदि सरकारा बिबेचना खालामनांगौ जायोब्ला अब्ला बेबायदि सिटुवेसनफ्राबो फैनो हायो ओंखायनो आं सानो मा बे जेंनाखौसो जों गुरुत्त होनांगौ सोर राजखान्थिगिरिया मा होनदों बे नङा मोनसेया जाहैबाय संबिजिदारि मोन्थाय मोनसेया जाहैबाय आसाम माने आयेन माने लेन्ड एन्ड रेगुलेसन आयेन 10 चेप्टार बेवहाय बेलेन्स ब्लकआ दंखायो गतिके आयेनाव जेरै दं बिदिनो जागोन बेवहाय सोरनिबा बुंनाय दैदेनगिरि बुंनायजोंबो बेयाव जेबो सोलाय सोल' जाया सार सिन्थि खालाम नोंथांनाव आं सार थिग बेबायदिनो सार दिनै बिजेपि दलखौहाय गोबां दिनै रिजनेल पार्टि इउपिपिएल बिपि बा केम्पेइन खालामो बुङो बिथांमोना बिटिसिखौ धंस' खालामग्रासो होनना बुंनो थांदों आरो बुंबायबो थादों थिग बेबायदिनो धोरोमनि बेलायावबो माखासे बहुद धोरोमनि बेलायाव जातिभेद लाबोयो दावराव-दावसि लाबोयो होनना बुङो सासे स्पिकार जानानै मा बुंनो सानो सार नङा बेवहाय मा राजखान्थि हान्जा हिसाबै बयबो एखे गासै राजखान्थि हान्जायानो हादोर आरो नोगोरारिनि थाखाय खामानि मावनोसो दाजानाय मोनसे आफाद हान्जा जेरै फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय दाजानाय बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइनि थाखाय दाजानाय बेबायदिनो राजखान्थि हान्जाया जाहैबाय दिनै नेसनेल पार्टि बियो राष्ट्रीय पार्टि माहारियारि मोनसे पार्टि बिजेपिया बे हिसाबै बे बिजेपिनि थांखियानो जाहैबाय भारत आरो भारतनि नोगोरारिफोरखौ माब्रैहाय माने दैदेननो हायो मारैहाय बेवनि जेंनाफोरखौ फोसाबनो हायो मारैहाय गुबुन गुबुन हादोरफोर बायदि बिनि नोगोरारिफोरखौबो बिनि ओनसोलफोरखौबो जौगाहोनो हायो गतिके बेखौ लानानै बे राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएल बिपिएफआ जाहैबाय खालि बिटिसिखौ लानानै बिटिसि आरो बिटिसिनि रायजो राजाफोरनि जौगाथायखौ बोरैहाय लाबोनो नाथाय बयनिबो थांखियानो बेनो नोगोरारि आरो ओनसोलखौ जौगाहोनाय ओंखायनो जेफोर बाथ्राफोरखौ दैखांबाय थादों जे बिजेपि फैयोब्ला गाज्रि जागोन सेस जागोन जोंनि बड'लेण्डनि गुदि बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि मोन्थाय होग्रायानो जाहैबाय बिजेपि 2003 मायथाइयाव संबिजिदारि रैखाथिखौ मोन्दों जोंनि बिटिसि ओनसोलखौ बड'लेण्ड ओनसोलखौ 6थि सिडिउलाव सोदों संबिजितनि सोर सोदों बिजेपिया गोदोथ' कंग्रेस दं जनतानिबो दंमोन
बे समाव पिटिसि आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय अदेबानि माने कंग्रेसआबो बिएसि होदोंमोन नाथाय संबिजितनि माने मा होनो रैखाथिखौ होआखैमोन नाथाय माने बाजपेयी आरो माने एल.के. आडवाणी बिथांमोनहा बे समाव बिएलटिजों रायलायनानै 2003 मायथाइयाव बड'लेण्डखौ संबिजितारि मोनसे माने धारानि गेजेरजों माने 6थि सिडुलनि गेजेरजों गाव खुंथाय गोहोखौ होदों बिनि उनावनो बड'लेण्ड जादों सेक्रेटारिनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट जादों डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै डिपार्टमेन्टेल अफिसफोर जादों आरो बेवहाय बे बड'लेण्डनो आयेन आफाद दानानै होदों जाय आयेन आफादाव गासिबो माने माबाखौनो आयेनखौनो दानानै लानो हायो आरो बड'लेण्डनि जौगाथायनि खामानि मावनायनि थाखाय बेवहाय मोनसे माने बाजेटनि बेबस्था खालामनो हायो आरो बे बाजेट मथे गासिबो खामानि मावनायनि गोहोआ बड'लेण्डनि मानसिफोरनि बेनो गथायना होबाय बे आसाम गभर्नमेन्टनि जेबो आखाइ गैला आरो बेखौ लानानैनो दिनै बड'लेण्डआव खामानि मावबोगासिनो दं आरो बिसायख'थि जाबो दिनैहाय 5थि बिसायख'थियाव सौफैबाय बे गासिबो बिजेपिनिनो दान आरो दाख्लै 2020 मायथाइयाव बे माने माबाखौ बिटिआर सुक्तिखौ खालामनानै जेफोर माखासे माने बिटिसि जौगानायनि बायदिसिना जोंनो पेकेज होदों बे पेकेज होनायाबो गासिबो बिजेपि जोंहा नरेन्द्र मदि मानव गेदेर बिथां अमित शाह बिथां जोंनि दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो इनिसियेटिभ लादों आरो सर्बानन्द सन'वाल गिबि मन्थ्रि बिथांमोनहानो खालामदों बिथांमोना मालाबाबो बड'लेण्डनि गाज्रिखौ नायनानै खालामाखै आरो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्राबो बर' दैदेनगिरिफ्राबो मालाबाबो बड'लेण्डनि गाज्रिनि थाखाय बेफोरबायदि बुजा फरायाव माखासे क्ल'जफोरखौ सोआखै आरो बे मथे दिनै तामुलपुराव मेडिकेल कलेज जागासिनो दं आरो सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माबा लांखावनो क्लियार खालामना होबाय आरो तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटिनो दायित्व होबाय जे बड'लेण्डआव सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ थाबैनो गायसननांगौ तेजपुरनि जितु सेन्ट्रेल इउनिभारसिटि बिसोर बड'लेण्डआव हा नागिरहरबाय अदेबानि दिनैसिमबो हाखौ नागिरनानै होनो हायाखै दा बे बेलायाव नों बिजेपि सरकारखौ बोरै गाज्रि होननानै बुंनो बेनि अनगा दिनै जेसेबां माखासे जौगाथायनि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव गासिबो बड'लेण्डनि रायजो राजाया मुलाम्फा जादों भारतनि गुबुन गुबुन जायगानि नोगोरारिफ्रा जेरै जादों बड'लेण्डनि मानसिफ्राबो बिदिनो जादों आरो गाबोन जुदि बिजेपिया बड'लेण्डआव सरकार खुङो अब्ला बिजेपिया मा खालामगोन बेवहायथ' जेबो सार्थ गैया जौगाखांनाय जेसेबां बर' गोरोबथा खालामदों बेखौ मावफुंनायानो बिजेपिनि 1 नम्बर खामानि बर' गोरोबथाखौ मावफुंनाय आरो बेखौ मावफुंबानो बड'लेण्ड ओनसोला जौगाखांगोन बिनि अनगा भारत सरकार आरो आसाम सरकारा गासै रायजो आरो हादोरखौ जौगाखांहोनो थाखाय जेफोर माखासे हाबाफारि लादों आरो बायदिसिना स्किम लादों बेफोरखौ बड'लेण्ड ओनसोलाव मोजाङै मावफुंनाय बेनो बिजेपिनि थांखि आरो आं सानो बेबायदिब्लानो माने बिदि थाङोब्लानो बिटिसिनि मानसिफ्रा जौगाखांनो हागोन गतिके बेवहाय इउपिपिएल आरो बिपिएफनि खुनु हाबाफारिनि बेरेखा बिजेपि हान्जाया नङा बरन्स बिजेपि हान्जाया सेन्ट्रेल आरो स्टेटआव दंखायनो माखासे इउपिपिएल आरो बिपिएफआबो थांखि लानो हायै खामानिखौबो बिनि रायजो राजाफोरनो बिनि बर'फोरनो रायजो सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा मावनानै होनो हायो दिनैथ' बिजेपि सरकारा बर' थुनलाइ आफादनि माने मावखुलिनि थाखाय गासै जिल्लायावनो 50 लाखनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि अफिस लुनो फैसा होगासिनो दं बाथौ गौथुमनि थाखाय 1000 थानसालि लुनो दिनै 50 कौटि आरो सेन्ट्रेल बाथौनि थाखाय दिनै 10 कौटि आरो बिनि आगोलावबो 2 कौटि होखांबाय बेखिनि होदों गतिके बेथ' बर'नि बेरेखा बोरै जानो बिजेपिनि बेफोर माने मावनाय खामानिया बरन्स जों बर' होनो बर' पार्टी होनो बर' हान्जा होनो बे बर' हान्जा बर' पार्टी इउपिपिएल बिपिआबोथ' गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय गासिबो बिसिनि रैखाथिनि दावगाथायनि मानि खामानि मावगोन होनना बुंगासिनो दं दाख्लै 200टा माखासे आलारि सोराङाव होदों बेयावथ' मस्जिद लुनाय गासिबो मन्दिर लुनाय गासिबो खालामाखै होनबा बेवहायबो गतिके बेथ' बर' हारिखौ फोजोबनाय जानो हाया किन्तु राजखान्थिया खालामदों नालाय बिसोरनिबो भट नांगौ नालाय बिसोरनि थाखायबो दिनै आसनिखौ लादों थिग बेबायदिनो बिजेपिया आसाम दर्शननि गेजेरजों बाथौ थानसालि खालामदों नामघर खालामदों मानो रायजो राजानि जेंना आरो बेखौ मावब्लासो रायजोफ्रा भट होगोन गतिके ओंखायनो नोङो जुदि बे लेभेलाव नायो अब्ला इउपिपिएल आरो बिजेपिजों नोङो जेबो नङा बरन्त बिजेपियाव बांसिन बड'लेण्डआव बर' हारिनि थाखाय खामानि मावनाया माब्लाबाबो भारत उदांस्रिनि उनाव खुनु राजनैतिक हान्जा आरो खुनु राजनैतिक नेताया बेबायदि खालामफेरनाय जेबो माने माबा गैया फोरमान गैया जेखौ दिनैहाय बिजेपिनि दैदेनगिरिया बर'फोरनि थाखाय आरो बड'लेण्डआव बायदिसिना हाबाफारि लागासिनो दङ गासिबो ओंखायनो आं सानो बेफोर धारणाया ओरैनो इलेक्सनाव माने मोनसेया मोनसेनि प्रति रायजो राजाया जाहाथे बाराद्राय
माने मा होनो बेजों गलि गलि जाया बेनि थाखाय बुंनायल' बाथ्रा राजखान्थियाव बयनिबो थांखियानो इलेक्सन देरहानांगौ आरो बेखायनो दस्रानिख्रुइ जों साबसिन होननानै बुंनानै लागोन नाथाय राजखान्थि हान्जानि थांखियानो रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय आरो रायजो राजा होनबा मोनसे हारिल' नङा गुबुन गुबुन हारिखौबो नायफानांगोन खिन्थु बे बड'लेण्डआ बर'फोरनि आरो बर'फोरनि थांनाय थैनायनि बाथ्राया बड'लेण्डआनोसै जोंनि राव हारिमु थुनलाइ गासिबो बे बड'लेण्डआवनो ओंखायनो बे बड'लेण्डआव बर'फोरनि गासैबो बिथिंनि दावगानायनि खामानिया जानांगौ आरो जेखौ आं सानो जे दिनै बिजेपिआ जि लाइनजों खामानि मावबाय थादों बे मालाबाबो बर'नि बेरेखा हिसाबै नुजायाखै आरोखि बाथौ थानसालियाव फैसा होनाय ब्रह्म धोरोमनि माने मा होनो आहुथिसालियाव फैसा होनाय बर' थुनलाइ आफादनि थाखाय फैसा होनाय बा जेसेबां जि खामानि मावगासिनो दं आं सानो बेबायदि जेबो गैया अदेबानि राजखान्थि जि हान्जाया थायोब्ला साबसिन सानो बे रायजो राजाहा गावबागाव मोन्थाय दङ आरोखि बिसायख'थिया फैगासिनो दङ बे बिसायख'थिनि जि बिजेपिनि दोलोनिफ्राय जि बिजाथि जागोन बिथांमोननि फारिलाइखौ माब्ला आं सानो जे दा बे सानसे साननैयावनो बेखौ सावरायगोन मानो होनना बुङोब्ला गाबोन समफोरनि गेजेराव माने नटिफिकेसनखौ होगोन होननानै बुंदों अधिसूचनाखौ आरो बेखौ होयोब्लानो सप्तासेनि गेजेरावनो नमिनेसना जिहेतु होनांगौ गतिके बे हिसाबै माने दा बेखौ सावरायगोन आरो बे बेलायाव बिजेपि हान्जा जेबो उसुबिदा गैया मानो होनना बुङोब्ला गासै समस्तिनिफ्रायनो जेसेबां मानसिया बिजाथि लुबैदों बिसोर गावबा गावनि बाय'डाटाजों लोगोसे गासैखौबो साबमिट खालामबाय आरो बिनि उनाव बिजेपिआ जिहेतु गासिबो समस्तियावनो माने प्रभारी एबा इनचार्ज होदों बे इनचार्जफ्रा अलरेडि बे जायगायाव रायजो राजा आरो हान्जानि मानसिजों रायलायनानै माखासे बाथ्राफोरखौ मोनदांखाबाय जे बबे जायगायाव सोरखौ होयोब्ला जोङो देरहानो हागोन बा रायजोआ बेखौ एक्सेप्ट खालामनानै लागोन गतिके आं सानो साननै सानथामनि गेजेरावनो बिजेपिनि माबायाबो ओंखारगोन आरोखि लिस्टआ ना आं बेखौ बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला आङो खुनु फिल्डआव मायाव जरित गैया आङो ओंखायनो बेखौ बुंनो हाया बेसेबां देरहानो हायो मोनसे जाहैबाय बिजेपि हान्जाया माने जबरदस्त देरहानो होननानै दाबो बुङाखै जे रायजो राजाया जेसेबां भट होयो आरो गासिबो गेलेनायनि बाथ्राखौबो बुङाखै गतिके बेसेबां गेलेयो आरो दा बिसायख'थिनि फोसावनायानो जाथ'वाखै दा बे फोसावनायाव माने माबायदि हाबाफारि फोसावो बेवहायसो बर' माने मा होनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन दाबो बिजेपिआ हाबाफारिखौ फोसावाखै जे बड'लेण्डआव बिजेपिआ मा हाबाफारि लादों जेब्ला बे हाबाफारिफ्रा ओंखारगोन अब्लासो बड'लेण्डनि रायजोफ्रा बेखौ लानानै बिसार खालामगोन आरो बे मथेसो भट होगोन गतिके आं सानो बेफोरो 10 दिनसोनि गेजेरावनो क्लियार मोनसे पिक्चारा फैगोन